AICC-नि सेक्रेटारि आसामनि को-इनचार्ज बिथां पृथ्वीराज साथे बिथाङा दिनैहाय उदालगुरियावहाय मण्डल कन्वेन्सन लाफैदों आरो बे मण्डल कन्वेन्सनाव ओरैबायदि इन्टारेस्टिं माखासे तथ्यफोरखौ जोङो मोननो हादों थांनाय लकसभा इलेक्शनावहाय केन्डिडेटआ बबेबा ब्लकआव खनसेबो गिदिङाखै मिटिं माटां खालामाखै थेवब्लाबो बेफोरबायदि जायगायाव जेरै धनस्री सबसे बांसिन भट कंग्रेसआ मोनदों पासनि सेरफां बिजेपिआ बांसिन मोनदों खिन्थु जों सेकेन्ड मोनदों जेरावहाय मिटिङानो खालामाखै बिजिरानो खालामाखै दा बे माखासे तथ्यआ जोंखौ एक्चुअली खोब सांग्रांसिन खालामदों जे दङ कंग्रेसनि भटआ उदालगुरियाव खना खना गोदोसोनानै दङ जोङो बेखौ टाइमलि जुदि बुरखाङोब्ला फोजाखाङोब्ला एबारनि बे जे प्रसेसआव जानो गोनां जे बिटिसि काउन्सिल इलेक्शनाव कंग्रेसआ गभर्नमेन्ट दायाब्लाबो 9टानिफ्राय 12टा सिटखौ मोनगोना खोब रोखा जानानै दङ दा बेखायनो जोङो बेखौ उसिला लानानै पुरा गियार आप खालामदों जे जेराव बुथ जायाखै जाजोबाखै बेखौ बुथखौ माबा बानायनांगौ जेराव मन्डला जाजोबाखै बेखौ दाफुंजोबनांगौ ब्लकआ जोंहा फ्राय रेडि जाजोब्बाय दा बे हिसाबै जोंनि डिजाइनफ्रा खोब मोजां फ्राय मेक्सिमाम मण्डल प्रेसिडेन्टफ्रा सफैदों बुथ प्रेसिडेन्टफोरखौ जोङो लेंहरनाय जायाखै आरो एबारनि फैबाय थानाय समाव जोङो नैबे ईदआ मुस्लिमफोरनि बे रमजाना जोबनाय लोगो लोगोनो जोङो माबा मोनफ्रोमबो ब्लकआव थामहिनबा कनस्टिटुयेन्सियाव जोङो थाङै मिटिंखौ खालामहैगोन आरो दा बे हिसाबै जोङो आसा खालामदों कंग्रेसआ बांद्राय गाज्रि नङा नुदों जोङो बबेबा जायगायाव ओरै क'क्राझार चिरां आरो माबायाव बाक्साफ्रावहाय जेरावहाय जोंनि बुथ कमिटि दङ मण्डल कमिटि दं बाहाय बिजेपिनि जिनिरबो गैया दा बिजेपिया जेसेबांखि दुगा दा बुंथों जोंनि सिगाङाव नङा बिटिसिआव एलायन्सआव जोङो लानाय नङा खारन नोंथाङा नाय बिधान सभायाव जोङो बे बिटिआरआव 15टा एसेम्बलि सेगमेन्ट दङ बे 15टा एसेम्बलि सेगमेन्टखौ जोङो नाजादों दा बेखौ नाजानांगौब्ला जोङो बिटिसिआव पारफरमेन्स खालामनांगोन मोनफ्रोमबो ब्लकआव थामहिनबा मोनफ्रोमबो कनस्टिटुयेन्सियाव काउन्सिल समष्टिफ्राव जोङो बेसेबां मोना जेनबाबो देरहाबो बेनि मोनसे इसाराखौथ' जोङो नुगोन दा बेखायनो दिनैसिमाव खुनु एलायन्स पसिबिलिटि गैया BPF आरो UPPनि मोनसे एलायन्सआव जथाय जानायनि मोनसे सरसा सोलिबाय थादों बे समाव बेथ' नोङो बिजेपिआ दाखालिनो जोंहा माबाया दानि गोदान प्रेसिडेन्ट बिथाङा होनबाय जेराव हाग्रामाया दारायगोन बावहाय बिजेपिआ होदेरनाय नङा जेराव UPPनि बस प्रमद बर'आ दारायगोन बावहाय जोङो बिजेपिनिफ्राय होदेरनाय नङा बेनिफ्राय मोनसे रोखा जाखाबाय जे BPF UPPL आरो बिजेपि बिथांमोना एलायन्सआव दङ दा बिथाङा मोनथामजों बिथांमोनहा मोनसे कंग्रेस हारसिङै जोङो दावहा नांगोन आरो बेवहाय नुखाबाय बर' रायजो राजाफ्रा बे हाग्रामा थामहिनबा BPF पार्टिजोंबो जेबो जालिया हाग्रामाया मासे बोलोगोरा मैदेर नाथाय फिसा जिनज्रिजों बिथाङा आथिङाव खाजानानै दङ हिमन्त बिश्व शर्माजों बिथाङा जेसेबांखि बाब्राबा खामानि गैलिया फारसेथिं प्रमद बर'आ सासे गोहो गोलोन्दां राजा इरागदावनि रल लादों गावनि बुंनांगौखौ बुंनो हाया माबाया हिमन्त बिश्व शर्माया थोनब्लासो बिथाङा बुङो आरो बिथाङा हारिनि मा मावगोन गोथाव बुङो गोदै बुङो गासिबो बाथ्राया थगायजोबनाय साख्रि बाख्रि गावनो होनबाय मोनफ्रोमबो न'खराव साख्रि मोनगोन माबा साख्रिया आलदा बुस्थु जबा आलदा बुस्थु बेफोरो प्रमद बर'नि खुगानिफ्राय समाया मोनसेबो जोंनि मोनफ्रोमबो जिल्लायाव बे मोनबा जिल्लायावहाय मोनसेबो प्रमद बर'आ दिनै फेक्टरि कारखाना इन्डास्ट्रि खालामनो हायाखै जोङो मिथिगौ साफ्रोमनोबो साख्रि होनाया असम्भब नाथाय जोङो फिसा गेदेर उन्दै जुदि कल कारखानाफोर खालामोब्ला जोंनि बिदा फंबायफ्रा दिल्ली बम्बेयाव गोदाव सोराव थैनांनाय नङा आद्रि जाहैनाय नङा बिसि फिसा एखे दावराव दावसि फिसाया हरै थांबा बिसिया हरै खारलाङो बेबायदिया जानाय नङा दा बेखायनो BPFखौनो होन UPPLखौनो होन बिटिसि उन्नयननि बिटिसि डेभेलपमेन्टनि जेबो खामानिखौ बिथांमोना मावजेनाखै दा बेखाय एबारावहाय जोंनि मुद्दाया बेनो तारमाने नोंथांनि बायदिब्ला BPF आरो UPPLआ दिनै हेमन्तनि आखाइ मुथियाव 100 बार बिथांमोना आखाइ मुथियाव एखेबारे इच्छा आरो लुबैयाब्लाबो हेमन्तनि खहाय मोनांसुनांगौ जानानै दङ बे BPF पार्टी आरो UPPL पार्टीया नोंथांमोननि देरहानाय निश्चय जोङो देरहागोनखौ होनथ'वाखै खिन्थु एबाराव जोङो साइजेबल नाम्बार अफ जोङो काउन्सिल सिटआव